हेलौ लोगोफोर, गामियारि सोलोंसालि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आङो दिनै नोंथांमोननो भिडिअ मोनसे लाना फैदों। बे भिडिअआ जाहैबाय मोनसे गोनांथार भिडिअ। बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मोजाङै सोलोंनो हागोन आरो आसा फारिदों। बे भिडिअआव दिनै फट'शपआव जोङो बोरै गोजा पेपारनिफ्राय बा पेपार गोजा थाखानाय कालारनिफ्राय जों गुफुर पेपाराव बोरै जोङो प्रिन्ट खालामनो बिनि सोमोन्दै। अब्ला जोङो फट'शपआव फैबाय। बिनि उनाव आङो फाइलखौ लाना फैनोसै। नैबे गोजाखौ, बे गोजा पेपारखौ जोङो गुफुराव बोरै प्रिन्ट खालामनो, नङा होमबा? दा होमबा आङो फट'शपआव लाना फैबाय, बेखौ आङो अपेन खालामबाय। दानिया आङो बेखौ नायना लाग्रोबाय। बिनि उनाव आङो मेजिक इजार टुलजों हुगारगोन बेखौ, नैबे गोजा खन्द'खौ आङो मेजिक इजार टुलखौ लाबाय। आं हुगारना होबाय। बिनि उनाव निउ फाइल बानायना ला। निउ फाइलखौ बानायना लाबाय आङो बेयावनो हमनानै लानानै थांबाय, बेखौ मुभ खालामनानै। बेलेग आयदाजोंबो खालामनो हायो, खिन्थु आं सर्टकाट बेजों खालामनानै होबाय आरो। सिगांनि भिडिअ दंखायो, नायबानो बुजि मोनगोन। आङो बेखौ एडजास्ट खालामनानै लाबाय। दा जिखिनि दङ बैखौ दानना लानांगोन नोङो, साइडआव थानायखौ डिलिट खालामना लादो। दा बैयाव एसे गाज्रि दङ, बेखौ आङो दानबाय। नैबे सिगनेसारखौ नाङा, नैबे एसे गाज्रि दङ, बेखौ आं दानबाय। एसेखौ आङो एसे थानायखौ आङो हुगारना लाजोबखाबाय आरो। दा नोंथांमोनहाबो नायलांबाय था। आरो नैबे सिन थानायखौ बेखौबो हुगारना लाबाय। बिदिनो गासिखौबो हुगारना लाजोबनांगोन। दानिया जुम खालामना नायबाय आङो। बे जुम खालामना नायबा बैयाव गोजा गोजा नुदोंना? बेयाव गोजा गोजा नुदों। बे गोजा गोजाखौ जोङो खारहोनांगोन। दा बे गोजा गोजाखौ खारहोनो थाखाय इमेजाव थांदो, एडजास्टमेन्टआव थांदो। बिनि उनाव नोङो ब्राइटनेसआव फैदो। कन्डेन्सखौ नोङो मिलायनानै लादो। बिदिबा ओरै जागोन। नोङो नायनानै हायो, ट्राइ खालामनानै नायनो हायो। खारबाय दहायनि गोजा गोजायैनो। अके खालामदो आरो नङाबा ब्राइटनेसखौ एसे बारायना हो। जाबाय, मोजां नुबाय। जोङो एकदम एसे क्लियार नुबाय आरो। प्रिन्टआव फाथा मोनलायि नुसिगोन आरो बेखौ। जाबाय बियो। एसे नायबावदो जे सिदा नंगौना, सिदा जादोंना जायाखै बेखौ नायदो। ओमफ्राय नोङो स्केलखौ लाबोदो, एसे गेद्दा दङ बेखौनो रटेट खालामनानै फिदिंना होदो। कन्ट्रल टि खालामनानै ला पिक्सारखौ। बिनि उनाव नोङो रटेटै साइडआव ओंखारखायो, बेखौ नोङो फिदिंना होबानो जागोन आरो। दा आङो सिदा खालामबाय बेखौ। एसे गेद्दा जाना दंमोन पेपारा, बेखौ आङो सिदा खालामबाय। अके मारिना होबाय, सिदा नुबाय। जाबाय। एसे गाज्रिफोर थानायफोरखौ हुगारना ला। हुगारबाय, बेखौ हुगारखांबाय। दाना बियो दहाय गोजामोन, दायो गुफुर जाबाय। साफा जाबाय। नायनोबो समायना नुबाय, नङा होमबा? दानिया जोङो बे मिडिलाव दंना गैया बेखौ नायदो। बे खना खनानिखौ आं दानना लादों, एसे एडजास्ट जानो हानाय। नोंबो दानना लानो हागोन बिदिनो मोजाङैनो आराम। बेयाव दानबाय। गाहायाव एसे दानबावनांगौ, बे गाहायनिखौ आं एसे दानना होबावनोसै। कन्ट्रल अल खालामनानै जेनेबा एकदम गेजेराव दोननांगोन बेखौ, ओंखायनो आङो गेजेराव दोननो थाखाय कन्ट्रल ए खालामनानै टि खालामना होदों। दानिया बेयो समान जाबाय, एकदम गेजेराव जाबाय बियो। A4 साइजआव नोङो एसे फकासखौ एसे बारायनो थाखायनो गोसोम नुबाय, नङा होमबा? एसे गोसोम नुबाय आरो बेखौ एसे गोसोम खालामो।
जों दाना प्रिन्ट खालामनो हासिगोन बेखौ। बेबायदि खालामनानै लानानै नोङो प्रिन्ट होना होबानो जाबाय आरो। दा प्रिन्ट होना होनानै नोङो साइजफोरखौ मिलायना लादो, पेपारफोरखौ एफोराव होनानै लानानै प्रिन्ट खालामबानो आरामसे गुफुर खाखोराव ओंखारबोबाय आरो। दिनैनि थाखाय भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफोरनो शेयार खालामदो, लोगोसे बुजियैखौ कमेन्ट बक्सआव हरलायदो। दिनैनि थाखाय भिडिअआ बेखिनियानोमोन। गोजोन्थों।